खुलुमबाय दिनै 4 मे 2024 सुनिबार जामगुरि हाटनि बहिमरा दैमायाव औवानि दालां बानायना दोननायाव सासे सुबुंखौ दौलें लानानै बा दौलें आलनानै थैना थानायाव बोखांनो हादों आरो बे जाथाया नाबिल गामियाव जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय निर्मल तिर्की 45 बोसोर बैसोनि। निर्मल तिर्कीया हारसिं थैखो ना सोरजोंबासो बुथारजाखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव सनितपुर पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय धुमधुमायाव सासे 27 बोसोर बैसोनि सुबुंखौ सोरबा दुथांफोरा बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय जावेद खान। जावेद खाननि न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला जावेद खाननाव सोरनिबा आननन नाम्बारनिफ्राय फन फैदोंमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव गोबाव समसिम रायज्लायनाय जादोंमोन आरो रायज्लायनानै लोगो हमनोबो लिंहरदोंमोन। बिनि उनाव जावेद खानआ आननन नाम्बारनिफ्राय फन फैनाय सुबुंखौ लोगो हमनो थांनायनिफ्रायनो न'आव सफैयाखै होनना बुंदों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि दिमा हासायाव TSCB एबा त्रिपुरानि बासआ एग्जाम होग्रा बिजाथिफोरखौ लानानै थांबाय थानाय समाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बासआ बेलथायनायाव सासे आनजाद होग्रा बिजाथिया थैदों आरो सा 7 बिजाथिफोरा जोखोम जादों आरो बे बासआव गासै सा 35 बिजाथिफोरा दावबायगासिनो दंमोन। थैनाय बिजाथिनि मुङा जाबाय दिपराज देबारमा आरो बिसोर त्रिपुरानिफ्राय गुवाहाटी फारसे आनजाद होनो थाखाय फैदोंमोन। आसाम पुलिसा DSPनि सासे बडिगार्ड कनस्टेबलखौ ड्राग्स माफियाफोरनिफ्राय आरो गुबुन गुबुन आयेननि बेरेखा खामानि मावग्राफोरनिफ्राय आयेननि बेरेखा रां थगायना दाबि नाजानाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय कनस्टेबलनि मुङा जाबाय माकराम हुसेन। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा माहारियारि आफाद। हारिनि जेंना फैब्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मावनो बिबान दङ। अब्ला जोङो एबसुखौ बुङाब्ला सोरखौ बुंगोन? सांग्रां नोगोरारि महरै आंहा बुंनायनि मोन्थाय दं होननानै अमर सिंह ब्रह्मआ बुंदों। बर' साबजेक्टआ गैयै जानायनि थाखाय बर' साबजेक्टआ साबजेक्टनि लिस्टनिफ्राय गैया जानायखाय आङो बे जायगायाव मुसलपुराव बेरायहैदोंमोन आरो बे प्रिन्सिपालनि जेनाखि एडमिसननि नटिस होनाय जे एडमिसन अफलाइन आरो अनलाइनजों एप्लाइ खालामनो होनाय सार्कुलार होनायखौ गिदिर मोनसे हर्डिंआव आं नुदों आरो बे हर्डिंआव गासिबो साबजेक्टआ दङ। एसामिस, इंलिश, पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, हिस्ट्रि गासिबो दं। दा एसामिस साबजेक्टआ दं खिन्थु बर' साबजेक्टखौ बाहाय आं नुवाखै। आं बेखौ नुनानै दुखु मोनदों जे बर' साबजेक्टआ मानो बे हर्डिंआव एडभार्टाइजमेन्टआव गैया। अर्थात बर' मिडियामनि गथ'फ्रा बेवहाय एप्लाइ खालामनो मोनला नामा बे जिनिसा आंखौ माने गोसोआव स्ट्राइक खालामदों आरो गोबां मुसलपुर ओनसोलनि सासे सानै मानसिया आंनो फोरमायदों जे जोबोद दुखु गोनां जाबाय जे बर' साबजेक्टआ मानो फैदिया, मा खारननि थाखाय बर' साबजेक्टआ माने बे साबजेक्टनि लिस्टआव मानो सफैदिया, मा जाहोन दं बेखौ बयबो मिथिनो लुबैदों, आंबो बेखौ मिथिनो लुबैदों। दा बेनिखायनो आङो सासे सांग्रां नागरिक हिसाबै बेफोरबादि हारिनि जेंनानि सायाव खोथा बुंनायनि बयहाबो मोन्थाय दं आरो बे मोन्थायखौ लानानै राइट टु स्पिच बे हिसाबै आङो बुंदों जे मा खारननि थाखाय थाबथादों बेखौ दिनै बर'नि माहारियारि आफाद जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बिथांमोनहा बेखौ अनुसन्धान खालामनांगौ। बर' थुनलाइ आफादा बेखौ अनुसन्धान खालामनानै थाबैनो मा खारननि थाखाय थाबथादों बे थाबथानाय जाहोनखौ क्लियार खालामनानै बर' साबजेक्टखौ बाहाय इन्ट्रडाक्सन इमिडियेट खालामहोनांगौ होननानै आङो दाबिसो होदों। आरो जों मानो दाबि होआ जानो? आरो जोंनि हारिनि गार्जेना सोर? एबसु आरो बर' थुनलाइ आफाद माहारियारि आफाद जों बिसिनि गाहायखौ जुदि बुङाबा सोरखौ बुंनो? आरो बेबादि मोनसे गोरोन्थि जानाय हारिनि थाखाय खहा जानायाव बे खहाखौ जाय जिनिया दारै सुफुंनो हागोन, जाय आफादनि दारै मावफुंनो हागोन, बे आफादनि बिबानगिरिफोरखौ जुदि बुङाबा, बिथांमोनखौ जुदि खावलायाबा जोंहा मा उपाय दं? ना बेफोरबादिखौ रायखांनानै होनाय, बुंथिनानै होनाया बिराद गिदिर मोनसे अपराध नामा? दा बे जाय रायखांनानै होग्रा, जातिनि समस्याखौ दिहुननानै होग्रा, बेखौ जुदि खोथा बुंनायखौ बन्द खालामनो
जानगाराव था होननानै वार्निं होनानै जुदि बुङोब्ला वार्निं होनानै जुदि दोनोबा होमब्ला बर' हारियाव बर'नि इस्यु बर'नि जेनाखि दुखु दाहानि खोथाखौ सोर बुंगोन होमबाथ' रावबो बुंग्रा गैया रावबो जुदि बुंग्रा गैयाबा हारिया बोरै जौगागोन हारिया बोरै थागोन दा गतिके बिथांमोननि जे सिन्था जे अमर सिंह ब्रह्मआ बेफोरबादिखौ बुंनाया ठीक जायाखै मोजां जायाखै निउज पर्टेलाव बे खोथाखौ बुंनाया बिथाङा गावखौ हाइलाइट खालामनायनि मोनसे थांखिजों बुंदों पलिटिकल पारपसजों बुंदों बेफोरबादि साननाया माने गोरोन्थि जादों आं खावलायदोंसै बर' थुनलाइ आफादजों दुलाराय बर' फरायसा आफादजों मा जाहोननि थाखाय थाबथादों बे जाहोनखौ नागिरनानै थाबैनो बे बर' साबजेक्टखौ इन्ट्रडाक्सन खालामनानै होनांगौ बेनि बेबस्था लानांगौ आं बेखौसो बुंदों दिनै बे बेलायाव बिथांमोनहा आंखौ हिसाब मथेथ' बाख्नायनांगौसो आच्छा बाख्नायला अब्लाबोथ' बिथोरा आंखौ बिथांमोनहा एसेबां गाज्रि मोननांगौनि खोथा गैया दिनै एबसुखौ जोङो मालाबा जों सोंखारियो मानो सोंखारियो एबसुनावबो दस्रा दङ दिनै दिपेन बर' बिथाङा दा जेनेबा नैबे इस्यु बे इस्युफोरनि सायाव बिथाङा नोजोर होखानांगौ हयथ' आं बुंनायखायसो दा नोजोर होदों नामा आं मिथिया किन्तु जों बुङाब्लाबो पाब्लिकआ बुङाब्लाबो नोंथांमोनहा बेखौ नोजोर होखानांगौ दिनै जोङो दिपेन बर'खौ माने सम माने बिथांखौ रायो दिनै दिपेन बर'आ सासे सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै बे नन पलिटिकेल अर्गानाइजेसननि जानानै हेड जानानै दिनै पलिटिकेल पार्टियाव माने एन्टेंगेल जायो बिथाङा दिनै दाखालि माने सनितपुरनि खैलाजुलियाव बिथाङा माने बिजेपिनि जानानै केम्पेनाव माने बर' रायजो राजानि भटखौ माने बिया बेबादि डाइरेक्ट पलिटिकेल पार्टिजों लिंक थायामोनबा निउट्रेल भाबै एबसुआ जुदि एबसुनि खामानिखौ मावलाङोमोनबा जों रावहाबो एबसुखौ सोंखारिनायनि माने बाथ्रा थाया बा मोन्थाय गैया नाथाय एबसुनि दिनै आफादगिरि दिपेन बर'आ देख भुल मावो भुल मावनानै आरो बेखौ जुदि बुङोब्ला बिथांमोनहा रागा जोङो आरो बुंग्राखौ बिथांमोनहा वार्निं होयो दिनै दिपेन बर'आ मानो पलिटिकेल स्टार केम्पेन बिजेपिनियाव मानो थांनांगौ मानो भट बिहैनांगौ दा बेखौ बुङोब्ला नोंथांमोनहा गाज्रि मोनो निउट्रेलै थानायसाय हयथ' सापर्ट होनो हागौमोन दिपेन बर'आ जे स्टेटमेन्ट होनो हागौमोन जे ओरैबायदि खारनाव बर' रायजो राजाया बिजेपिखौ भट होनांगौ होननानै बिथाङा खोथाजों बुंनानै बा नोङो ससियेल मिडियायाव बुंनानै थाबानो जायोमोन किन्तु डाइरेक्ट स्टार केम्पेननि मिटिंआव थांनानै एखे फिजिकेलि खोथा बुंहैनाया बे गोरोन्थि जादों नोंथांमोना गोरोन्थि जाया सानदों किन्तु आंनि मथेबा बियो जोबोद गोरोन्थि बेबायदिबा एबसुआ पलिटिकेलाइज मोनसे अर्गानाइजेसन होननानै जों सानगोन आरो इयुनाव जाथिनि हयथ' खामानि मावनायाव बिथांमोनहा हेंथा निश्चय फैगोन दा बेनिखायनो जों बादि सासे स्ट्रं मानसिया मेन्टेलि फिजिकेलि जों स्ट्रं बोरायदोंबाबो जोंहा माने मा होनो साहस दं आरो सैथो खोथाखौ बुंनायाव जों फावसाया दा सैथो खोथा बुंनायाव जुदि जोंखौ जावले खनसे नङा खननै नङा सिगिबाय थायोब्ला होमबा हारियाव सैथो खोथाखौ सोर बुंगोन दिनै आं बेहायनि गेजेराव मोनसे खोथा हानहरबावगोन नोंथांमोनहा दिनैसिमबो बिटिसि एकर्डखौ मोजाङै नायाखै जानो हागौ दिपेन बर' बिथाङा बिटिसि एकर्डनि जेनाखि क्लजफोर बेखौ मोजाङै बिनि पावार एन्ड फांसनखौ बिजिरनानै हयथ' नायाखै बिटिआरआव मा मोनखो जोंहा बेवहाय मा खहा जाखो आगोलाव मा मोनामोन दा मा मोनाखै निश्चय मोजाङै बिजिरनानै नायाखै नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि